Tuh, थाबायदो tuh. Mana? Bukan lagi. F&F. बिनानावफोर फैदों नै बे सासे बिनानाव नैबे सासे बिनानाव कद रामकृष्ण मानसिले रामकृष्ण आगरफोरा सिनिफाय ना पास्ता सेंग्री वानिउ गोदान दाहां बियो नै खागासिनो मोजां गासिनबो मोजां लफायाबो मोजां F&F आबो मोजां मा होनो बायरायाव दोननायखौ मोजां नुदोंथ' नै बियो नै ब्लाउज पिस बियो जाथ'वाखै जागासिनो दङ माने दा बेखौ नायग्रोदों फैथ'वाखै माने ओंखारथ'वाखै दे मोजां হয় কালো আর হোয়াইট কিন্তু সুন্দর লাগছে খুব সুন্দর লাগছে सादरा नैबेनो जागोन नै बेना ब्लेक दाबो बानायाखै नालाय बेखौ बानायनायदोंसो रैसुमिनाव बेखौ बिनानै लांनांसिगोन ब्लाउस बानायनो खोनाबाय जुलि सादोरनि बियो रैसुमै ওখানে আসতে বলছে এখানে যাই আমরা দখনা নাগিরবাयनो नै लोगोफोर जोङो बेयाव फैबाय रैसुमियाबो लिंहरदों जोंखौ फट'शुट जागासिनो दं नालाय बेयावहाय आरोना खिन्थागासिनो बेयो माबोरै खालामनांगौ बाबु दिदिखौ दासो मोनबाय हाय सना
फोरोंगासिनो नै बिनि चेनेलावबो नुनो मोनगोन F&F नि खिन्थागासिनो लाइटमेन लाइट गैयिनि दिसि जुगार नै नायदो नुनो मोनगोन बिथांनि चेनेलाव मिनिदोंसो सेसखा उन्दुलायनानै नै लाइटजों खथ' मोजां नुयो नैलाय ओरै गिदिंलाय नानि ओरै एसे बिदि मोजां नुयो हाब लाइट होबाय जोंना खौ फुननानै नोंहा बेलाय लाइटबो हरबायना एबार जासिगोन बेसे लाइट होनानै खेबो औ बे लाइटआनो गैया जाबाय दे रेडि हाबहोलाबाया नैबेयावनो बे जोंनि न' खाथियावनोखा नालाय लोगोफोर नै